दा जोङो नै बन लांफैदों हाजोआव ओरै सेंग्राफोर माखासे दं आरो ओरै माखासे थांबाय माखासे ओरै गाखोगासिनो बैयाव दानदों बनखौ बन गोराना मावनो दं हनै मा नाममोनलाय बाबु बेखौ दिंखिया गथा दंफाङा दिंखिया राजा बे गोरान नामा बै खिथुना गोरानसोना दंफाङा माबायदि बावनो ओंखारगोनलै मेला होद फाला अन्थाइखौ हानोसै ओरै जौबाय माखासे सनै खालाम सनैनि नै बे लास्ट जाखोना गुदिनि बिजौनि गाहांजोब्बाय ओमफ्राय गुदि बिजौनिखौ बेयाव लांजोबाखै ना नैबे गुदिल'सै लास्ट बेखौ हाबाथाय जोब्बाय र' एबार बैयाव बन दाननायखौ नायनि ओरै मा मोनखो नोंलाय बा सोबखावजोब्बाय नोंसोर मा बनखौ दानखांजोब्बाय जाखांबाय ओमफ्राय माबा बन लांफैदोंलै बन लांफैदों ना मानि बन लांफैदों सारादनि ना माबाया सारा दाखालि माबालै आनज्रायलांबाय बुहुमनिफ्राय औ बेनि थाखायनो बन लांफैदों ना देलाय बन्द'जों हगारलाय नोङो बोरो मेगनजों हगारलाय मेगनजों माथो जाया औब्रा होखाव गुदिखौ हागासिनो बिजौआ बिलाइ सिनबाय जोब्बाय बेयाव माखासे सिनसिगोन एसे दंबावो ना ओमफ्राय जों माखासे आरो दावखोनोसै बै गोजौआव माखासे दंहैना बेसिम थांसै लोगो लायसै एबार माखासे नैबाव सिनदों जोंना मा नोंसिना सानैल' नामा जाबायथ' सानैजोंनो फिसा बुरा बैयावबो बुरजा जाखाबाय बना जाबायलै ट्रेक्टर गंसे जाखासिगोन लाबोलाय नेवलिया दंफाङा बोरो नेवलिया दंफाङा गैला है लाबोलाय एसे लाबोलाय जागोरनि बानसिजोब लाबोलाय हाब बेयाव मा हाबोलै गोरलै मोनजाबाय नै ओइ खाबाय जोंना जोनो बानलु संख्रिजों जानोसै बेखौ आरामनो एबार जागोरसै ना मोनबाय नेवलिया नै र' बेखौ बोबाय एबार बना चालौ जानायनि टाइम गुंग्राय सिलिखा गलायदों आंनावसो मेगन हाबफैलायबाय नोंसोर थानो हालाबो आं जानांगौबाथाय आंनाबो साव गलायथारदों गोथाव राकेश गोथाव गुंग्राय नेर हरसैसो एबार खाथियाव दाजा खासै आं गादे एबार साला होनबावदों सालाखौ दा संबायल' था दायो जोङो सिनखांबाय नैबेखौ माखासे दामोलसे जाबाय बेनिफ्राय
ओरै गोजौआव दामोलसे दङ थिखोगासिनो आरो नै ओरै गाहायाव दंबावो दामोलसे बेयाव खम आरोखि ना बैयाव बुरजासिन दङ दा जोङो न'आव थानो थाबायबाय माखासेया थिखोना लाबोसिगोन बनखौ ओरैनो दं जोंना सयबन नों बेसेबां बुरजा सिना बनखौलाय बुरजा सिनदोंना नोङोलाय आंथ' सिनखावग्राखा होनना मिथिखायोना सिनखावग्राखा नङा होमबा फाग्लासो बादारिसो जाहैबाय हाजोआव थाग्रा बुस्लिसो नङा बुस्लि सेकेन्ड दा जों ओरै माखासे थाबायग्रोबाय माखासे ट्रेक्टराव थिखोना लाबोसिगोन लद होनानै अखा हाबाय अखा लोगो मोनलांसिगोन जों लामायाव अखा लोगो मोनलांजोब्बाय सेस सिजालांबाय माखासे है थाबायलांसैलै सियाबाबो उफाय गैला सिजानाबाबो जोङो फैनांबाय अखाया नै साम साम फिसायाव थांबाय नै चालौ नै नेवलिया जाखांनानै लाबावदों बिगुरा आग्लायनायखौ अरसुलाय वा बरियाना चालौ है अखाया मोजां जायाखैलै वाटारफलाव दुगैसै नामा नायग्र' वाटारफलाव बोदो चालौ माथो ओरै अखायानो हायाखै बारा गायफैलांदोंल'